Good morning and good morning. Hello, hi, खुलुमबाय. Welcome to अनजालि बसुमतारी. माबोरै दं नोंथांमोना? दिनै एम्फौ फिसाया जोंहा सानबा जाबाय. बे सानबा जानायाव मादि जाखो नाय एम्फौ फिसाखौ नायलांग्रो ओमफ्राय आं उदालगुरि थांनो ओंखारदो ओमफ्राय लामायावहा बिलाइ मोनबा खानोसै दे बिदिब्ला थांनोसै आङो उदालगुरियावहा उदालगुरियाव थांना फैनानै नायफैनोसै एम्फौखौ आल लानोसै नै गाइस फुंनि समावहा माबायदि जाना दंथारो बिलाइ होनांगोन बेखौ बासिग्राफ्रा फै बिलाइ होनानैसो बाखांना दाखो उखैना दङ दाहाय सोरबा सोरबा बिलाइ नागिरदों Kibasnya rasa kan ganda. Ang bilay sa amin ba bas biba sit kan bas sigara. Yang ngai ne jakio ne dang kio ne dang. Yu. Dang. Good morning and good morning guys. Deh. Ya burza ओंखारग्रा जाबाय. गोसोम खियो. Guys नै नै गाइस आं उदालगुरि टाउनाव मोनफैलायबाय ओमफ्राय नै बिथिंगालि बाजारबो जादों नालाय बेयाव हाबबाय दसे नै दख'नाफोरा जा समायनामोन आं एसे खामानियाव फैदों नालाय भिडिअबो लाबाय थानो मोनासै नै मालाय बासिबाय थाखादों बिसोरो नै गाइस सेजा दङ बेलासे जोंनि बासिनाया बेबायदि गथ'फोरनि हाल्लायानो जोबो आरो थिखासो दङ नै अरे मोना बेबायदि जादों बेलासेनि टाइमानो 3:38 नै गाइस एम्फौ फिसा बासिगोन नामा जों मा थांगोन गाइस हाननानै लाबोबाय सुमफ्राम फिथाइखौ एवनानै बानलु गोरानखौ जादो आरो टेस्टि बानलु होबाय बानलु होनानै जाबाय नै जानोसै गाइस दोंखावजोब्बाय गाइस 7:44 o'clock फिसानि महरा बेबायदि जाना दङ जाजोबना दङ आरो बिलाइ होना गालांनोसै आङो एसे देरनाय नुबायना दा इसोर फुङाव जाजोबनानै दोनगोन दा नै गाइस आं होखांबाय बिलाइखौ माबायदि जाखो इफोरदों आं दिनै माने लागायगाथायसो नाय जाबाय आरो भिडिअखौ उदालगुरि थांनाय सुसे होबाय ओंखारनायखौ होबाय आरो थांनायखौ खामानियाव थांनो नालाय बिदि देखायबाय थानोबो हायासै ओमफ्राय आरो गोदान नालाय आं एसे लाजिनायबो मोनदों आरो मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो बाय बाय